एसेयावनो मा होनो डिप्रेसन जायो गामिनि मानसिफ्रा इदि बुङो आं इउटुब खालामला दिनैनिफ्राय जानला मोनला बुखि आरो मा फाग्ला जानाय बायदि ओरैनो रोनावला बायदि मा बोरै बुखिलाबायनानै भिडिअ लानानै दुखुआव थायो आरो इउटुबखौनो गारनोसै होननानै खामानि गैया इउटुबार जानानै मोजां मोनो बेनिखायनो खालामो आरो मा फैसा मोननायनि बे जों खोथा नङाना जाय इउटुबार ना बिनि दाय गाज्रि खामानि मावब्लाब्ला बिखौब्ला बुंनाय नङा जुवा सिगारेट फुरा लेबेलब्ला बिनो जायालै भिडिअ खालामनाया जाया बिनो माबा मा जाया फैनायाव लंथंआनो फैदो मालायनिखौ बिदि बुंलाबायनाङा जानला मोनलानो हाय हेल' वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल सुनु मुनु गुलु पुलु सुपु सुपुथ' नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बावहरनाय थाबाय दा नोंथांमोनासो मा होनो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै क्लिक खालामनानै फैखाबाय थादो थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गुबै खोथाया बेनो जे मानोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानैथ' मिथिखाबाय जानांगौ आं दिनै मानि सायाव बुंगोन आरो ओमफ्राय मा मोनसे खोथा दाउबो गाबबाय ओमफ्राय मोनसे खोथा आरो मा होनो एसे समबो होनो हायाखै आं भिडिअ लाबोबाय थानो एसे ओमफ्राय आंबो फ्रि मोनाखै आरो न'नि खामानि ओजों थांबाय थाबायनाय ओमफ्राय आरो आंबो मानसि थायाब्लासो एसे खालामो नालाय मानसि रावबो गैयाब्लासो ओंखायनो टाइम मोनाखै थ' नाजाबाय थागोन बिदिनो लावबाय थानो नोंथांमोनाबो सापर्ट खालामबाय थायो जेन ओमफ्राय माखासे बिदिनो आरो आंनि लोगोफोर आरो माखासे बिदिनो साबसक्राइबारफोर आरो जाखिनि दं आरो गैनायाथ' गैया बारा थेवबो आरो जिखिनि दं आरो बिसोर एसेयावनो मा होनो डिप्रेसन जायो आरो मा होनो फन खालामनानै आरो सोरबा बिदिनो एसएमएसआव खालामनानै बुङो आरो मा आंखौ गामिनि मानसिफ्रा बिदि बुङो आं इउटुबखौनो खालामला बिदि बुङो आरो मा आं इउटुब खालामला दिनैनिफ्राय होननानै बिदि मानो बेफोर खोथाखौ लानोनो नाङा बेफोर खोथाखौ मा होनो गामिनि मानसियालाय दा मा जिखिनि बुंगोन बेखिनि मा दाबो आपडेटानो जायाखै दा माबानि सिगांनि जोंनि गामिनि मानसिफ्रा दाबो इउटुब मा बेफोरखौ मिथियाना ओंखायनो जानला मोनला बुखि आरो मा फाग्ला जानाय बायदि ओरैनो रोनावला बायदि मा बोरै बुखिलाबायनानै भिडिअ लानानै हेल' गाइस मा गाइस बिदि बुखिलाबायनाय मा देथिलाबायनाय बिराद मोजां बिराद गावखौनो बिराद रोंदों बिदि बुखिलाबायो आरो मा आरो सोरबाथ' बे लोगोफोरा बिदि बुङो आरो मा आंखौ न'आव ओरैबायदि रायजाबाय बेरैबायदि रायजाबाय होननानै आं भिडिअखौनो खालामलाया मासे दुखुआव थायो आरो इउटुबखौनो गारनोसै होननानै दसेयावनो मा होनो इउटुब गारनायनि खोथा बुङो आरो जायफ्रा नोंसोरबो लोगोफोर मा होनो बेबायदि बुंजानानै इउटुबखौ गारनो नागिरदोंब्ला नों एसे साहस थानांगोन इउटुबाव फैनोब्ला नों अलप स्ट्रं जानो नांगोन बिदिब्ला एसे बुंनायावनो खालामलाया बिदिब्ला खामानि गैया इउटुबार जानो हानाय नङा नों एसे माबा जानांगोन गोहोगोरा जानांगोन जेरै आं बादि आंबो बुंजाया नामा आंबो बुंजायो थेवबो आपनिखौ कोई फाराग नहीं पड़ता बिदि जाबाय आरो मा गामिनि मानसियालाय मा जिखौनो बुंगोन बेखौनो मा बेखौ खोमायाव सुनानै हेडफन लानानै सिरि थानायानो मोजां ओरैनो बुखिलाबाय आरो खुलुमो आं सोरबाफोर आरो एसे गामिनिफोर सोरबाफोर बिदिनो आरो जोंनि गामि ओनसोलनि सोरबा बिदिनो एसे इउटुबनि बिखय जेबो मिथियाब्ला मा होनो इउटुबाव थांनानै मा मानसिया गाज्रि जायाथ' आं बेखौनो बुंनो नागिरो इउटुब खालामबाय होननानै बेयाव गाज्रि जाया मोनसे बे जोंनि मा होनो ससियेल मिडिया मोनसे प्लेटफर्म बेयावबो फैसा खामायनो हायो नोंहा जुदि टेलेन्ट दं बिदि होननानै आंबो मोनाखै सोरबा साननोबो हागौ बिदिब्ला नोंलाय बेसे खामायखो इउटुब खालामनानै बिदि साननो हागौ ओमफ्राय मोनाखै आंबो मोननाया थेवबो मोनसे आंहा इउटुब खालामनानै जेन जों बेयावनो इन्टारेस्ट मोनो खालामनानै मोजां मोनो बेनिखायनो खालामो आरो मा फैसा मोननायनि बे जों खोथा नङाना मोनसे बिदि हामा खामानि नङाना बे गाज्रि खामानि नङाना बे इउटुब खालामब्लानो जे हामा जागोन बे खोथा नङा सोरबा सानो आरो बिदिनो इउटुब खालामब्लानो गाज्रि जागोन मा जागोन जानो हागौ खिन्थु ना सोरबा इउटुबार बेबायदि जानो नागिरनाय गथ'साफोर आरो जोंनि फरायबाय थानाय जोंनि गथ'फ्रा आरो बिदि सोरबा थायोना फरायनानै जेनेबा फरायबाय थानायावनो इउटुब खालामथारगोन ओमफ्राय फरायनायखौनो गारो बिदि खालामनाङा जायफोराबो जुदि बिदि खालामो फरायनाया मेन बे जोंनि मोनसे ओरैनो प्रफेसनेल बे मा होनो ओरैनो साइडआवबो दोनफैनांगौ इउटुब खालामदो होननानै फरायनायखौ गारनायब्ला बिदिब्ला जाय इउटुबार ना बिनि दाय खिन्थु ना ओरैनो इउटुबखौ खालामो फरायनायाबो जुदि दंब्ला बेखौ इउटुबखौ दाय होनानै जेबो मुलाम्फा गैया इउटुबाबो मा गाज्रि खामानि नङा बे सोरबा सानो इउटुब खालामब्लानो गाज्रि जाबाय फाग्ला जाबाय मा जाबाय आरो बिनिख्रुइ जे
माबा नोंनि फिसाज्लायाबो आरो बे YouTube खालामनाया हामा जाबाय बेनिखायनो जों गाज्रि खामानि मावब्लाब्ला बेखौब्ला बुंनाय नङा जुवा सिगारेट नों फुराब्ला लेबेलब्ला बिदि गिदिर दिन्थिब्लाब्ला जेबो बुंनाय नङा YouTube खालामब्लानो हाय हेल' बुंब्लानो सोरबा गाज्रि जायो नामा एसे माबा आपडेट जानांगौ जोंनि मानसिफ्रानो जानला मोनला जानला मोनला ओरैनो बुखिलाबायो आं बे खोथाखौ मानि थाखाय बुंनादों जोंनि पुरा मेरला गोबां मानसि दं आरो बिदि जानला मोनला बुखिलाबायनाय ओरैनो YouTube खालामब्लानो गाज्रि जाबाय जायफ्रा आरो मा होनो जेनेबा नों YouTube सानसे साननै खालामनायावनो बिनो जायालै भिडिअ खालामनाया जाया बिनो माबा मा जाया नों जायानो बिनिया बुंनायाबो जाया मा बुजाया बिनि भिडिअखौ नाय सोरबा मानसिया सोरबा रोंना फैखादों नों जोनोम जानाय लोगो लोगो सोरबा माबा बुंदोंमा कारेन्टआव फैखो फरायनो रोंदों फैनायाव थङानो फैदो नों ड्रेस गाननानै फैदो मा सोरबा नामा जुथा लंपेन्ट गस्ला गानना फैदो नों देरनांगोन देरनानैसो रोंलांगोन ना नों रोङाखौ दिन्थिब्लासो बेखौ रोंगोन एसे फार्स्टनिफ्रायसो लाखिनो लार्निंआव थांबासो बे रोंगोन दा सोरबा आरो आंखौ साननो हागौ नोंलाय बेसे रोंनाय मा होनो आं जेसेबांसिनो मिथियो बेखौसो बुंना दं आंबो रोङा थेवबो एसां बिदि डिप्रेसनाव बिदि खोख्लैनानै बिदि बुङो आरो जोंनि गामि ओनसोलाव मानसिफोरबो दं जेनेबा आंनो भिडिअ खालामबाय आरो ओमफ्राय गामि ओनसोलाव थांबाय बिनिफ्राय जोंनि न'खरनि मानसिनाव बिदि ओरैगिदि फाग्ला भिडिअ खालामो बे जाया बेजों मादों न'नि बिमा बिफानो खोथाखौ सुनानै होयो बिदि जानाङा गावनिखौ सानग्रो मालायनिखौ बिदि बुंनाङा गाज्रि बुंनाङा गावनिखौ सानग्रो मालायनिखौ बिदि बुंलाबायनाङा जानला मोनलानो मानोना बिखौ खोनानानै जोंनि बिमा बिफायाबो मारै सानगोन जोंखौसो न'आव फैनानै रायफायगोन दुखु मोनगोन बिसोरबो ओमफ्राय जोंबो रायजाबाय दुखु मोनबाय जोंबाय बिनिफ्राय बिखौनो सोरबा लानो हाया सैज्य खैनो हाया मा होनगोन बिखौनो दुखु मोननानै YouTube गारबाय आरो जायफोरा YouTuber फैदोंना बे स्ट्रं जानांगोन बे जानला मोनला खोथा बुंब्लानो जानाय नङासै नै दा आरो YouTuber जानांगौब्ला बहुद स्ट्रागल खालामनांगोन दा सिगांथ' गोबां बर'फ्राबो YouTuber गैयामोन ना ओंखायनो एसे जौगायोमोन आरो थाबनो दाथ' गोबां YouTuber दं नोंबो आंबो हाय हेल' स' गोबां YouTuber अलप स्ट्रं जानांगोन YouTuber जानांगौब्ला ना YouTube खालामनानै गोबां फैसा खामायनो हायो होननानै बिदि बुंब्लाबो जानाय नङा नों गावनि जेसेबांसोनो बे मोना उननि खोथा नों खालि स्ट्रं जा नों गावनि खामानिखौ दिन्थिलांबाय था होमबा साक्सेस जायो बिदिनो आरो आंबो साक्सेस जायाखै थेवबो आरो आं खालामनानै मोजां मोनो YouTuber जानानै थानो लुबैयोब्ला आरो बिदि जानांगोन आरो मा स्ट्रं जानांगोन एसे एनै खोथायावनो जुदि नोंहा डिप्रेसनाव बिदि जायोब्ला बिदिब्ला YouTuber जानानै लाब गैया नोंहा आंबोला बुंखायो बिदि एसे खोथायावनो जुदि बिदि जायोब्ला आंखौबो मा बुङा थेवबो आपनिखौ कोई फाराक नहीं पड़ता गामियावलाय मा बुङा नै मुझे भिडियो थीने बिखा नायगिरो गांव में अगर कोई आगे बढ़ता है तो गांव वालों की खुशी नहीं जलन होती है जान लीजिए नुबाय बे गथ'आ मा होनदों गामियाव बिदिनो जायो आरो गोबां मा होनो माबा मोनो आरो मा मटिभेसन मोनो आंथ' भिडिअ नायोना बिसोरनि ओमफ्राय नोंसोरबो नायनानै बिखौ मिथिगोन आं मिथिदो आरो मादि मनो अफिसियेल मनो बिकुमिया देवरिया बे बेसेबां स्ट्रागल खालामनानै बेसेबां सहैबाय बे नुबाय बेसेबां खस्थ' खालामनानै आरो सोरबा YouTuberफ्रा सानो साननियावनो फैनानै मा 1K नांगौ मा नांगौ नों माबाखौ नोंनि कनसेप्टखौ माबा फकास खालामनानै खालामबाय थानाय साक्सेस जायो जाया नोंनि खोथा आंनियाबो दा नै भिउआ फैया थेवबो आंबो खालामगासिनो दं बिदिनो नोंबो खालामबाय था आरो नोंबो इन्टारना भिडिअखौ नों अलप कन्टिनिउ होनो माबानांगोन आरो सेस्था खालामनांगोन कन्टिनिउ होबाय थानो नाजानांगोन आरो मा सानसे नङाब्ला साननै आरो बिदि होननानै बेयाव नांबाय थाबाय जानाङा नों गावनि पार्सनेल खामानिखौ मावनांगोन नङाब्ला बियो नोंनि गोरोन्थि मानो होनब्ला नों बिनिखायनो नों रायजादो नों YouTube खालामनानै थाब्ला जानाय नङा न'नि खामानियावबो फकास खालामनांगोन बिदिब्ला नों जुदि YouTubeआवनो जुदि ओरैनो थाबाय थायोब्ला बिनि रायजानाया नोंनि बे खामानि नोंनि भुल बे YouTuberनि भुल बे न'नि खामानियावबो नों फकास होनांगोन बे मनुआबो नै आरो नों जायफ्रानोखि मोनथियाना मनो अफिसियेल बे नै बिसोर बेसेबां माबा स्ट्रागल खालामनानै फैसा खामाबाय YouTubeआवबो गोबां फैसा दं बिखौ होननानै फैसाखौबा लब जाब्ला जानाय नङा नों खस्थ' खालामनांगोन मनो अफिसियेल बे नै मनो बुकुमिया देवरियाबो एसेबां खस्थ' खालामदो दा बे नै न' खानादो YouTubeनि फैसा दं बुंनो थाङोब्ला साख्रिनि फैसाया
हारियो एसेयावनो पात्ताखौनो मोना इउटुबारफोरनि फैसाजों खिन्थु ना मोजां मथे खामानि हिन्दी इंलिसफोराव जायफोरा मोजांनो माबा जागासिनो दंना ग्र' जागासिनो दं पात्ताखौनो मोना एसेबो बिनि लाइफ टाइमाव बे साख्रि मावनायनि जे गभर्नमेन्ट जबनि साख्रिनि जेसेबां लाइफ टाइम हालागै बिनि मानो जेसेबां दिननि मा होनो सेलारिया ना बे 1 मान्थावनो बेखिनि फैसा मोनो इउटुबार जानानै बिदि दं गोबां गिदिर इउटुबार दं इउटुबार होननानैनो डाउन खोख्लैना दोनब्ला जाया गोबां दं खिन्थु ना आं बर'निखौ बुङाखै जेनेबा दं आरो मा हिन्दी एसामिस इंलिसफ्राव खालामनानै आरो मा जोंबो लार्निंआव दं एसे मोना जोंनियाथ' फैसानि थाखायनो बिदि माबा नङा आरो जोंनिया इन्टारेस्ट दं फैदों जायफोरा इउटुबार जानो नागिरो बेफोरो नाय मा होनो मनो अफिसियेलखौ नाय बेसेबां स्ट्रागल खालामदों आरो बेनो इउटुबनि फैसाजोंनो गावनि लोगोनो इउटुबनि फैसा मोननानैनो सासे लोगोनो 50-40,000नि आइफन गंसे होदों अननानै बेसेबां आरो दं जोंनि एसामिसाव आं बेखौ नायबाय थायो मनज भाइ दा बियो नै गारि लाबाय मा लाबाय इउटुबनिफ्रायनो बेबादि आरो गभर्नमेन्ट साख्रि नै गारनाय मा होनो फैसा मोननायनि हिरें बि सासे मानसिया मा होनो सुरभ जशी डेलि ब्लग भिडिअ होयो बेलाय मा ब्लग भिडिअ नायनो नोंसोर बिनि खिन्थु ना बेकग्राउन्डआ मोजां आरो मा होनो फार्स्टआव बि आर्ट खालामोमोन आरो दा बि जानला मोनला खिनाय हासुनाय बेबायदिनो बिसोरनि लाइफ टाइमनि भिडिअखौनो होबाय थायो बेयावनो सानसेयाव 1 मिलियन भिउ जायो बिनि माबाफोरा जेनेबा बि मान्थआव खमसे खम मा होनो 1 करोड़नि खाथियाव फैसा मोनो बि आरो जोंनि गभर्नमेन्ट साख्रिया मा होनो 20 बोसोर 25 बोसोर मावनानैबो बे बेसेबांसो थाखा मोना बुंनाय बायदि जायो बे सानसेयाव मा होनो आइफन 14 प्र मेक्सखौ ओरैनो बायनो हायो बुंनो थांब्ला बिदि फैसा मोनो बे सुरभ जशी ब्लगआ नोंसोर नाय इन्डियानि नाम्बार 1 सुरभ जशी ब्लग दा बेखिनियानोसै आरो मा ओमफ्राय जायफ्रा इउटुबार जानला बेखिनि जानला मोनला एसे एनै खुथायावनो डिप्रेसन जाब्ला जानाय नङा थ' जोंनि फिसा इउटुबारफ्राव बिदि जानाय नङा खिन्थु ना गोसो दंब्ला इउटुबार जानो खोनासंनांगोन आपनिखौ कोई फरक नहीं पड़ता होननाय बायदि जानांगोन जानला मोनलालाय बुंफिननायालाय थागोन थ' बेखिनिखौनो बुंबाय आं मा एसे स्ट्रं जानांगौ होननानै खिन्थु ना नों इउटुबार होननानै मा होनो फरायनाय दंब्ला फरायनाय गाच्चाखौ मा होनो इउटुब खालामनानै इउटुब होननानै खालामबाय थाबा जानाय नङा बेयो नोंनि भुल नों फरायनांगोन आरो न'आवबो खामानि मावनांगोन नों न'नि खामानि मावनोब्ला नों नङाब्ला खामानि जानाय नङा इउटुब होनना थाब्ला जानाय नङा बेयाव सब फकास लानांगोन इउटुबा बेलेग फरायनाया बेलेग आरो न'नि खामानिया बेलेग बेखौ सबखौबो लानांगोन होमबासो नङाब्ला नों जुदि बे इउटुबावनो फकास खालामबाय थादोंब्ला डालि गोलैया थ' थेंक्स फर वाचिं